गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों। गोदान बोसोर बैसागु दाननि आरो लोगोसे बैसागु रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनायखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो बावहरग्रोबाय, हामलायथि हरनाय थाबाय। बैसागो फोरबोआ मोनसे बर' हारिनि गेबें बेगें बिगुर मोदोम आरो राव हारिमुजों नांथाबना थानाय बयनिख्रुइबो देरसिन रंजानाय बोथोर बैसागु फोरबो। चैत्र संक्रान्तिनिफ्राय जागायनानै बैसाग दाननि 7 सानसिम बे फोरबोखौ फालिनाय जायो। बे बैसागु एबा बैसागु दान बे बोथोरखौ रंजानायनि बोथोर महरै बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों। बबेखानि बैसागुआ मिथिंगानि सोरजिलु बिगोमा आबादारि सुबुंफोरनि जोबोद आंगो बे बैसागु बोथोरा, जाय समाव रंजालि बैसागु दानाव मिथिंगानि रैरुब महर मुस्रिखौ नुनानै सुबुंनि गोसोआ बोदोर बावलि जायो, रंजाखाङो, मिथिंगायारि गाब महर लायो। बे समाव दंफां लाइफां बिलाइ गोरलै खिलिनायजों सोमखोर महर लायो, बिबार फिथाइ सोमजियो, बार दै नुजानाय अखा हायो। गोलोम बोथोरनि रानस्राव जिउआव रंजाखांनाय होयो आरो जिब जुनार दाउसिन दाउलाफोरनि मेथाइ खननायजों आरोबाव आबादारि सुबुंनि जिउआव गोजोननाय लाबोयो, थुलुंगा होयो। बे रंजानाय बोथोरावनो लाइमोनफोरनि जिउआव हांमा हांसानि सिमां नुजाथियो, गोसोफ्रा बोदोर बावलि जायो, उरां फारां जायो। बेबायदिनो दुलाराय बाथौ गौथुम बा बाथौ सिबियारि बर' माहारिनि गेजेराव दिनै बाथौ धोरोमारि बायदियै मोनबा फोरबोनि गेजेराव बैसागु फोरबोआ सेथि फोरबो। जोङो चैत्र दाननि संक्रान्ति दाननिफ्राय जागायनानै मैसो थुखैनाय, मानसिनि बैसागु, मानसि सिबिनाय, बेबायदिनो 7 सानसिम जोङो रंजा बाजायै जों बे फोरबोखौ फालिनाय जायो। जोङो बयखौबो खावलायदों बोसोरफ्रोमबो थानसालि, जिल्लानि थानसालि, बियाबनि थानसालि आरो गामिनि थानसालिफोराव जोङो सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथिखौ हास्थायनानै बोराइ बाथौनि सेराव आर'ज खालामो। थिग बेबायदिनो सानसेनि हाबाफारिजों जों गिबियावनो फिरफिला बिरहोनाय, जोङो गोथैसि बावनाय, थानसालियाव आर'ज खन्नाय, धोरोमारि सावराय मेल लानायजों लोगोसे जों माखासे जोङो गामियारि बियाबफोराव जिल्ला आफादनि गेजेरजों जोङो खेल धेमालिबो खालामनाय जायो। आरो थिग बेबायदिनो बे बोसोरावबो जोङो बयखौबो जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद, आफादगिरि नेहाथारिजों लाफानानै जोंनि सानसुमै बर' माहारिनि सानसुमै बाथौ धोरोमखौ मोजां मोनग्रा बयखौबो
दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गुरैयै खावलायहरदों बे सानसेनि हाबाफारियाव थानसालिफोराव गाजा गोमजायै लैहोर लैहोर थांनानै आर'जआव बाहागो लाहैनो। आरो जोङो आसामावल' नङा, आसामनि बायजोआवबो थानाय बर' माहारि जायफोराव बाथौ सिबियारि बे दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। आरो थिग बेबायदिनो बयखौबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरनानै बे बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिलांनो थाखाय जों खावलायदों। आरो लोगोसे बयनिसिमबो गोजोन हामलायथिखौ बावहरनायजों लोगोसे सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि, गोजोन न'खर दानो हानाय, गोजोन समाज दानो हानाय, दावराव दावसि गैयालासे नों दा नागार आं दा नागार खौसे जानानै धोरोमारि बिथिङाव, समाज बिथिङाव सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय जों बयबो आखाइ हमलायनानै खामानि मावलांनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायदों आरो बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबदों। बयनिबो थाखाय जों सुबुं माहारिया बे बोसोरनि जागायजेननायनिफ्राय जोङो मोजाङै मोजां जोङो सुबुं माहारि हिसाबै जोङो थांनानै थाथों हाथों, अनलायनानै थानो हाथों, जों बयखौबो बोराइ बाथौनि सेराव आर'ज